बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जानानै नोंथांमोनखौ बरायना लाबाय। दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों बर'नि जारिमिनारि मुंदांखा जायगा कासपुर। बे कासपुरखौ नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। आं दा दङ नैबे सिलचर रेलवे स्टेशनाव। सिलचर रेलवे स्टेशननिफ्राय बे कासपुर नोगोरा 25 किल'मिटार जानथायाव दङ आरो बे कुमब्रिग्राम जानानै कुमब्रिग्राम होननाय जायगायाव नैबे कासपुर नोगोर बे नोगोरा दङ। थ' लोगोफोर नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे बर'नि बायखोन्दा नेरसोन बे नेरसोनखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिगोन। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ बे आंनि दिनैनि बे ब्लग भिडिअ जोबजासिम फारि फारि नायलांनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। हरसेमानि जोङो सुपारफास्ट ट्रेनजों बेवहाय जोबोद उन्दुनो ओंखारदों। थेवब्लाबो फुंनि फुं नोंथांमोननि सिगाङाव नैबे दिन्थिनो नागिरनाय बे कासपुरखौ नोंथांमोननो दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। लोगो नोंथांमोन नैबे समाव जोङो सिलचर रेलवे स्टेशन बे रेलवे स्टेशननिफ्रायनो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरनाय कसारि राजानि बायखोन्दा कासपुर बे कासपुरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। बे जायगानिफ्रायनो जोङो दिनैनि बे जार्निखौ स्टार्ट खालामगोन। लोगो नोंथांमोन जोङो सिलचरनिफ्राय नैबे तालाइग्रामसिम गासै 25 किल'मिटार डिस्टेन्सआव थानाय नैबे काछार जिल्लानि बेन्दोंआव थानाय कासपुर नैबे बर'नि बायखोन्दा बा कसारि राजानि बायखोन्दा नैबे लास्ट नैबे राजथावनि बे राजथावनिसिम जों मोनफैबाय। नोंथांमोना नैबे समाव आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों। दा बे जायगायावनो नैबे कासपुर बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे आंनि दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिगोन। नोंथांमोन नैबे जायगाथिंनो नोंथाङा नैबे कासपुर बा बायखोन्दा जे आम्फा बेखौ नैबे गेटजों एन्ट्रि जानानै नोंथाङा हाबलांनांगोन। बेवहाय एन्ट्रि नोंथाङा लानो नाङा। दासिमहालागै जेबो एन्ट्रि बेवहाय लानाङा। बेजोंनो नोंथाङा नैबे काछारि रायजोनि बायखोन्दा खाम्फाफोर बे खाम्फाफोरखौ नोंथाङा बेजोंनो थाङोब्ला नुनो मोनगोन। स' नोंथांमोन नैबे काछारि रुइन्स कासपुर बेनि जे नायनायनि बिबानखौ आर्क'लजिकेल सार्भे अफ इन्डिया बेनि जोहै बेखौ प्रटेक्सन खालामनानै बे जायगाखौ लाखिना दोनदों आरो बिथांमोनानो नैबे काछारि रुइन्सनि कासपुर बे कासपुरनि नायनायनि बिबानखौ बिथांमोनानो लादों। लोगो नोंथांमोन नैबे समाव जोङो कासपुरनि नैबे बायखोन्दा खाम्फा बे खाम्फासिम जोङो मोनफैबाय, इन्टार जाबाय। बेनि सासे मानसिनाव जों सोंनानै मोनथिनाय बायदिब्ला बेवहाय गासै 120 बिगासो बेनि टटेल बाउन्डारिया आरो बेवहाय बेनि अनगायैबो बे जायगानि नैबे टटेल नैबे बाउन्डारि अनगायैबो गुबुन साइडआवबो नैबे काछारिनि जे हा बियो दंबावो होननानै बिथांमोना बुंदों आरो बेखौ नैबे लकेलिटिनि बिथांमोना बेखौ प्रटेक्टेड थामहिनबा बेखौ रैखाथि होदों आरो बिथांमोनानो बे जायगानि गासै नायनायनि बे बिबानखौ बिथांमोनानो लादों।
नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे आंनि साखाथियाव बा उनाव बेवहाय बे वालखौ 800 जौथायावनो बेखौ बानायनाय जादोंमोन आरो दासिमबो बेयो नैबे वाला संरैखायै दङ, जोबोद मोजाङै दङ। बेखौ बै समनि जाय बिथांमोना बानायदोंमोन नैबे काछारी रायजोनि राजा बिथांमोना बानायदोंमोन। बे थारैनो बाख्नायथाव, मानोना बे वाला दासिमबो जोबोद गोख्रोङैनो दासिमलागै दङ। हयथ' बियो दिनै जेसेबां बे संरैखायाव दङ, हयथ' 10-20 बोसोरनि उनाव बियो हयथ' गाज्रि जालांनो हागौ। दा बेनिखायनो दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायनो लुबैदों दि बेखौ संरैखाथि होनायनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन आरो लोगोसेनो बे मोनसे जारिमिनारि मोनसे जायगा, प्लेस रिलेटेड थानाय जायगा, जायखौ जोङो रैखाथि होनाया जोंनि थाखाय जोंनि बिबान। बेवहाय नोंथांमोनाबो फैनानै बेनि बे नुथायफोरखौबो नोंथाङा फैनानै बे जायगायाव नायफैनो हागोन। दा बेवहाय नैबे गुबुन जाथिजों गाग्लोबजानाय नैबे कछारी रायजोखौ संरैखा होनो थाखाय, फोरजाफोरखौ रैखाथि होनो थाखाय मोनसे मोजां जायगा नायगिरनानै बिथांमोना कछारी रायजोनि राजा बिथांमोना नैबे जायगायाव फैनानै नैबे कासपुराव बिथांमोना फैनानै थाफैदों, गावनि फोरजाफोरखौ बे जायगायाव खुंदों आरो बेनो काछारी रायजोनि जोबथा थावनि, जोबथा राजथावनि आरो बेयो जारिमिनारि मोनसे जायगा आरो जाय जायगाखौ नोंथांमोना नायनो हागोन नोंथांमोना बे जायगायाव फैयोब्ला। नोंथांमोननि सिगाङाव दिनै नैबे कासपुरनि बायखोन्दा नेरसोन, बे नेरसोनफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो। नैबे आंनि केमेरानि उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों, बेवहायनो जानो हागौ नै बै समनि काछारी राजा बिथांमोना बे जायगायाव धोरोम सिबियोमोन। बेखौ 800 जौथायावनो बेखौ लुफुंनाय जादोंमोन आरो बै समनि नैबे राजा बिथांमोना बे लुफुंनाय जे मन्दिर, थामहिनबा नैबेहाय वाल होनाय, बेनि गासै जे डाटाखौ, थामहिनबा बेनि लुनायनि डिजाइनखौ नायोब्ला जों मोनथिनो हायो जे बै समावनो जे बिथांमोना जोबोद नैबे टेक्न'लजिजों बिथांमोना बेखौ लुफुंदोंमोन। नोंथांमोननो बेनि सोरगिदिं नुथायखौ आंनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो नागिरदों। बे जारिमिनारि जायगायाव फैनाय लेखा नैबे समाव आङो बर'नि जारिमिन, बे जारिमिनखौ सुंद' ओरैनो बुंनो नागिरदों। बेवहाय बबेबाफोर गोरोन्थि जानो हागौ, गिबियावनो आङो निमाहा बिग्रोखाबाय। आं नैबे समाव जिहुथे जों जारिमिनखौ नायोब्ला नुनो मोनो 1700 जौथायाव नैबे प्रागज्यतिसपुर, आथिखालनि नैबे कामरुप जिल्लायाव थानाय जे प्रागज्यतिसपुर, बे प्रागज्यतिसपुराव गिबि खेबनि थाखाय काछारी राजा नैबे मैरं, डिमासाफोरनि बायदिब्ला बै मैरंग आरो नैबे बर'नि जारिमिन बायदिब्ला बेखौ जोङो नैबे माइरं होननानैबो जोङो मोनथिनो हायो। प्रागज्यतिसपुराव जाखिनि खुंथाय होनांगौमोन काछारी रायजोनि जे राजाफोरा, नाथाय बेबायदि खुंथायखौ होनो हायाखै। गुबुननि खैसाराव गोग्लैनानै बे जायगाखौ नागारनानै नैथि खेबनि थाखाय नैबे डिमापुर, बे डिमापुर होननाय आथिखालनि नागालेण्ड
बे नागालेण्ड स्टेटआव बे डिमापुर होननाय जायगाया दङ आरो बे जायगायावनो नैबे काछारि रायजोखौ गायसनदोंमोन आरो बेवहायनो गोलाव बोसोर बे जायगायाव खुंथायखौ खालामदोंमोन आरो बेनि नैबे डिमापुराव थानाय बायखोन्दा नेरसोनफोरा दासिमहालागै बेयो दासिमबो दङ नाथाय बै जायगायाबो दासिम जाखिनि सिकिउर खालामनांगौमोन रैखाथि होनांगौमोन बे रैखाथिखौ होनो हायाखै जायनि जुनै गुबुनारिफोरा फैनानै बेखौ नैबे सोरबा सोमफायनाय बेफोर जागासिनो जायखौ प्रटेक्सन होनाया नैबे साफ्रोमबो सुबुंनि थाखाय बे गोनांथि डिमापुर जायगायाव रायजो खुंथाय होनाय समावबो नैबे आहमनि गाग्लोबनाय आरो गुबुनारिनि गाग्लोबनाय बेवहाय थावरिनो हायैनि जुनै नैबे थामथि खेबनि थाखाय माइबंआव नैबे हायुं दैमानि सेराव नैबे बे माइबंआ दङ आरो बे जायगायावनो नैबे काछारि रायजोखौ गायसनदोंमोन आरो बेखौ आथिखालनि समाव स्टन हाउस होननानै मुंदांखा बे जायगायावबो नोंथांमोना जुदि थाङोब्ला बेनि बायखोन्दा बे नेरसोनखौ नुनो मोनगोन आरो बेखौ बै जायगायावबो नैबे आहमनि खुंथाय आरो गुबुनारिनि गाग्लोबनायनि जुनै बै जायगाखौबो गारनानै ब्रैथि खेबनि थाखाय नैबे जायगायाव जों दङ कासपुर बे कासपुराव नैबे राजथावनिखौ लाबोदोंमोन डिमासाफोरनि बायदिब्ला नैबे कासपुराव रायजो खुंनाय बे गिबि राजाया जादों कृष्ण चन्द्र आरो बर'फोरनि जारिमिन बायदिब्ला बियो नैबे जोबथा जे राजा बे राजा इरागदाव जायखौ डिमासाफोरा गबिन्द चन्द्र हांसुं होननानै बिथांमोना बुंदों बेवहाय बिथांमोननि जारिमिन बायदिब्ला बिथांमोना नैबे गबिन्द चन्द्र हांसुं आरो बर'फोरनि जारिमिन बायदिब्ला नैबे गबिन्द चन्द्र बर' होननानै जोंनि गावबा गावनि जारिमिन बे जारिमिनाव मख'ना दङ आरो नैबे जारिमिनखौ लानानैनो आथिखालाव मोनसे कन्ट्रभार्सि बेजों बे मोनसे जायखौ जों मा होनना बुंगोन मोनसे दान्थे बिदान्थेया सोलिबाय थायो बै समाव जारिमिनखौ नायोब्ला नुनो मोनो बेवहाय डिमासा होनाय मोनसे जाथि बा बिदि हारि दङ होननानै बै समाव जारिमिना जोंखौ बुङा आरो जाखिनि आं मिन्थिगौ काछारियासो बे रायजोखौ खुंदोंमोन बे काछारिनिफ्रायनो नैबे डिमासा लालुं बिदिनो सुतिया बे कक बर' बेयो नैबे जारिमिननि बुंनाय बायदिब्ला बै कछारिनिफ्रायनो कनभार्ट जाजोबनाय आरो बेनिनो जोङो दालाइसा आरो बेखौनो जोङो गनायनानै लानांगोन जे जोंनि गेजेराव नैबे दान्थे बिदान्थे जालायनाय बे जालायनायखौ टटेलि जों गारनांगौ आंनि बायदिब्ला बेवहाय जोङो गासैबो मोनसे कछारि फोलेरनिफ्रायनो जोङो रायजो जानाय बा जों गासैबो बेनिफ्रायनो जोङो दालाइसा नोंथांमोननि सिगाङाव नैबे कासपुराव थानाय बायखोन्दा नैबे खाम्फानिनो नैबे उनाव नोंथांमोना नुनो मोन्दों बेबो मोनसे दा बेवहाय जानो हागौ बै समाव सुबुंफोरा थामहिनबा धोरोमनि थाखाय बिथांमोना धोरोमनि थाखाय बे जायगाखौ बाहायोमोन जारिमिनाव नाथाय रोखायै बिदि लिरनाय गैयिनि जुनै बे जायगानि थामहिनबा बेनि जे मेन डाटा बेखौ होनो हायाखै जायनि थाखायनो बेवहाय आंनि सान्थौ बा आंनि साननायजोंसो बेखौ नैबेहाय जों नुनाय बायदिब्ला बियो धोरोमारिनि थाखाय बेखौ गायसनदोंमोन जानो हागौ नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे इटानि थुख्रा गोदोनि समाव बेखौ बै समावनो जानो हागौ बेयो वाल बेहाय दंमोन बिदिनो नैबे जायगाया लासैनो जोबस्रांलांनायनि लामायाव दङ नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे केमेरानि जे सिगाङाव बेबायदिनो बिथांमोना नैबे वालखौ बानायदोंमोन नाथाय बेयो अखा हानायनि जुनै हयथ' बेयो माबा मोनसे जाहोननि जानै बेयो बायख्लायबाय
नोंथांमोननि सिगाङाव नैबे कासपुरनि बायखोन्दा नेरसोन बे नेरसोनखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो आरो बे दिन्थिनायनि नैबे जोङो मोनथाम जे नबथि बेखौ जों नायखांबाय नोंथांमोननि सिगाङाव ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिखांबाय आरो बेनिनो नैबे थामथि नबथि आरो बेवहायनो जानो हागौ बै समनि राजा बिथांमोना बेवहाय धोरोमनि मोनसे जायगा हिसाबै बेखौ बानायदोंमोन जारिमिननि माखासे लिरथाय बे लिरथायखौ नुनायमोनब्ला हयथ' आं दिनैनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो हागौमोन नाथाय जिहेथु बे जारिमिनाव लिरनाय गैया बे हिसाबाव जाखिनि आङो डाटा नोंथांमोननो होनो गोसोमोन नाथाय बेखौ मोनफुंनो हायाखै इयुननि समाव डाटा जुदि मोनोब्ला नोंथांमोननो फिन बे जायगा बा थामहिनबा बेनि डिटेल्सखौ होगोन लोगो नोंथांमोना नुनो मोनदों नैबे वाल बे वालनि जे बिबारफोर बे बिबारफोरा एसे बायख्लाबाय जानो हागौ बियो एसे बेनि जे स्ट्राक्चार थामहिनबा बेवहाय जाखिनि टेक्न'लजिजों बेवहाय खामानि मावदोंमोन हयथ' बे एक्सपायार जाबाय जायखौ जों संरैखाथि होनाया जोंनि बिबान नैबेहाय नोंथांमोना नुदों बे लासै लासैनो गोमालांनायनि लामायाव बेखौ प्रटेक्सन आंनि जे बायदिब्ला बेखौ होनांगौ मानोना जों बेयो मोनसे कसारि रायजोनि कसारि राजाफोरा बे मोनसे समाव नैबे कासाराव रायजो खुंदोंमोन बेनि नेरसोन बायदियै कासपुराव दङ दा बे हिसाबाव जों बेखौ रैखाथि होनाया जों साफ्रोमबो नोगोरारिनि थाखाय बे बिबान बेनिखायनो आंनि ब्लग भिडिअनि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन बेखौ जे जाखिनि बेवहाय नैबे प्रटेक्सन इन्डियानि जिखिनि प्रटेक्सन रैखाथि होग्रा बिथांमोना थामहिनबा बे ओनसोलनि आरो साफ्रोमबो नोगोरारिनि जे रैखाथि होनायनि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोना बेखौ इनिसियेटिभ लानाया गोनांथि नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नैबे कसारि राजानि बायखोन्दा नेरसोन नैबे कासपुर बे कासपुरनि गासै नुथायफोरखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय बियो गासै 120 बिगा गुवार आरो बेवहाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिदों जे मोनथाम जे नबथि बे नबथि दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव नैबे भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिबाय थारैनो बे जायगाया जोबोद मोजां सिगांनि जारिमिनावसो आङो फरायनो मोन्दोंमोन क्लास 8 आरो नैबे HS हाई सेकेन्डारियाव जेब्ला थादोंमोन अब्ला नैबे 1900 जौथाइनि 17 जौथाइनि जे नैबे बर'नि जे जारिमिन नैबे कसारिफोरनि जे गोख्रों रायजो खुंनाय बेखौ मोन्दोंमोन हयथ' ब्रिटिशनि समाव जेब्ला नैबे गबिन्द चन्द्र बिथाङा जेब्ला गावनि जे उन जोलै फिसा गैयिनि थाखाय बेखौ नैबे कासपुरनिफ्राय डक्ट्रिन अफ लेप्स नि जोहै बे नैबे कासारखौ ब्रिटिशनि आमोलाव लांदोंमोन बेखौ जारिमिनाव नोंथांमोना रोखा मिन्थियो आरो बेवहाय बै समनिफ्राय मोनथिनो मोनो आहमाबो नैबे कासारखौ लानो हायाखैमोन बेनि गोख्रों जे दावहारु बिर जोहोलाव थानायनि जुनै जायनि थाखाय ब्रिटिशफोरा मोनसे समाव बेखौ खैसार खालामनानै नैबे पलिसि खालामनानै डक्ट्रिन अफ लेप्सनि गेजेरजों बेखौ लांदों नोंथांमोननो नैबेसिम फैनो थाखाय नोंथाङा सिलचरनिफ्राय नोंथाङा बेसिम 25 किल'मिटार जानथाइजों नोंथाङा फैनांगोन राजघाट जानानै नोंथाङा बे जायगायाव फैनो थाखाय जिखिनि डिटेल्स बेखौ आङो आंनि डिसक्रिपसनाव होगोन थ' मानगोनां रायजो राजा नोंथांमोना आंनि ब्लग भिडिअखौ मोन्दोंब्ला अननानै साबस्क्राइब खालाम आरो लोगोसेनो शेयार खालाम मानोना बिदि समायना जे नुथायफोर बे नुथायफोरखौ बिदिनो जोङो संरैखाथि आरो जों गुबुननि सिगाङाव दिन्थिनाया जोबोद गोनां आरो थारैनो बेखौ संरैखा खालामनाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथार दिनैनि ब्लग भिडिअआ बेखिनियानो आंनि जाखिनि डिटेल्स नोंथांमोननि सिगाङाव आं होबाय बेवहाय माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला अननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव निमाहा बिबाय आरो लोगोसेनो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो हरनो हागोन जाखिनि आंनो जे गोरोन्थि जादों बे गोरोन्थिखौबो उननि समाव आं सुद्रायनो थाखाय थियारि स' लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअ बेखिनियानो उननि ब्लग भिडिअआव लोगो मोनगोन गोजोन्थों जै बर' हारिनि जै